अरन एन्जनि बानजायनायाव थुजों सोमखोर खालामनि आयदाखौ लानानै आबहावायारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। हाग्रा ओनसोलखौ माबोरै संरैखा खालामनो थांखिजों थांनाय 15 आगस्तनि भारत उदांस्रि सानावनो सिखोना जोहोलाव सिखोना जाहार माहारियारि हायुङारि पार्क जागोननि फोसावजाखानायखौ संरैखा खालामनो मैया चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि गं 59 गामिनि रायजो राजा आरो गावबुराफोरजों गोजोनस्रि बाजाराव वर्ल्ड टाउरिज्म डेखौ लोब्बा लाखिनानै आरो थुजों सोमखोर खालामनि आयदाखौ लानानै आबहावायारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों अरन एनजिअ'आ। हाबाफारियावनो गाहाय आलासि हांख्रायना लाबोदों श्री कुन्जन बसुमतारी DFO चिरां काजलगाव। माननि आलासि हांख्रायना लाबोदों श्री जासमानिक मोसाहारि बासुगाव फरेस्ट रेन्ज अफिसार। अरन एनजिअ'नि आफादगिरि आरो नेहाथारिनि नुजाथिनायाव गाजा गोमजायै जानानै थाङो। दिनै 52 गामिनि गावबुराफोरखौ लिंहरनानै जोङो मोजाङैनो मोजां 59 गामिफोरनि गावबुराफोरखौ लानानै जोङो दिनैहाय DFO सारजों लोगोसे सार रेन्जारजों लोगोसे जोङो गोबां सावरायनाय जादों। बेवहाय जों बेखौनो मिथिनो मोनदों दे गोबाङा दिनैहाय सिखोना जाहार जोहोलाव नेशनेल पार्क खालामनाय समनि डिक्लेयार होनायनि उनावबो गोबाङा हाग्रा दानदों होनना जों खोनानो मोनदों। नाथाय बे जाथावा जाहाथे नेमफोरखौ फालियो आरो गोबाङानो दंफांखौ दाननानै लाबोगासिनो दं होननानैबो जोंनिसिम गोबाङानो जोङोबो खोन्थाहरो। बेनिखायनो जोङो दिनै बेखौनो बुंदों मिडियानि गेजेरजों जेसेबां बे 59 ता गामिनि दङ रायजो राजाफोर बे 59 ता गामिनि मानसिफ्रा दंफांफोरखौ गावसिनि गामिजों गावसिनि लामाजों हाबहोनो नांलिया होननासो जोङो खावलायदों। मानो होनोब्ला बिसोरो बाहेरानिफ्राय फैयो माखासे बिसोरो दानफैयो ओमफ्राय बदनामा मोनो बे 59 ता गामियासो बदनाम मोनो। दा बेवहाय जोङो गोबां बिसोरखौ मिथिहोबाय बिथांमोनाबो खुसि जादों आरो जों बेखौनो बुंबावगोन जे लोगोसे जिब जुनारखौबो नोंथांमोना खहा दाखालाम। बे नेशनेल पार्कआवहाय जिब जुनार गैयाब्ला टुरिस्टफोर जेब्ला फैयो बिथांमोना बेखौसो नायनो फैयो आरो गैयाब्ला माखौ नायलांगोन आरो गोबां फेसिलिटिसखौ मोननो हागोन जेब्ला टुरिस्ट जायो नेशनेल पार्क जायो। बेवहाय गोबां जोंनि फिसा फिसौफ्रानो लेखा रोंनानै बेयाव साख्रिबो मोनगोन आरो गोबाङानो बेहाय इनभल्भ जानानैहाय न'खरखौ खुंनानै थानो हागोन आरो। बे एवारनेसखौ मानि थाखाय लानाय जादों? एवारनेसआ बेखौनो लानाय जादों बिसेस सेफ नेचार सेफ लाइफ। जोङो दंफां लाइफां जिब जुनारखौ नस्थ' खालामनो नांलिया। जों मेन थांखिया बेनो रायजोफोरनाव। मानो होनोब्ला जोंनि बर'आ माखासे बोसोरफोरनिफ्रायनो एबा गोदो गोदायनिफ्राय जों बेखौ नुबाय थानो मोनदों। जोङो दिनै बेखौहाय दानबाय बे हाखौ नागारनानै आरो दस्रा दानहैबावो जाहाथे बिदि जाथावला। मानो होनोबा बोथोरा दिनै क्लाइमेट चेन्जबो जानो हमगासिनो दङ। जेब्ला क्लाइमेट चेन्ज जायो जों मिथिबाय बावैसो नै थानो हालायै 38 डिग्री थांबायना बोथोरा ओरैबायदि गरम। दा बेवहाय जों बेखौनो खावलायदों सेफ ट्रिस सेफ लाइफ सेफ नेचार सेफ लाइफ। जोंनि मेन थांखिया बेनो।